गोसो गैयाब्लाबो जोंनाव तेरेखौ वेलकाम टु माय चेनेल। ओइ मा खामानिलै? मार मानसिफ्रा अनलाइन दं केला बेनिफ्राय आंनि लाइभआव फैयाखै बाला। आंबो रावनिबो लाइभआव दिनबाय थांलालै। नमस्कार। बेनिफ्राय वेलकाम टू माय चैनल दोस्तों। आप सभी को मेरा एल्बम में स्वागत है। बड' किं हि ब्रनाव दं। ओइल' ओइल' मा खबर सनिया गैदों? खबरा दंलै बिदिनो गोदाव सोराव। बेनिफ्राय नोंना मा खबर आब' जमुना? ओमफ्राय अनुआ मा होनदों? रदै आं फैगोन। अके अके। अमा आदार होग्रोनो दाफा मोनालायबाय। अके अके। ओमफ्राय किं बड' किंआ हेलौ होनना बुंदों। ओमफ्राय बिसि सिम नामदों। ओइ आंना टाइम लिमिट गैया आसखासो आरोना। मानसि जायैखायनो आसखा होग्रा जाबाय आं दाना। बेनिफ्राय ओरैसो नामदों आरोना गोसो ब्लगआ। हेलौ गोसो ब्लग मा खालामदों? मा खबर? बड' किं हेलौ हेलौ मा खबर मा खालामदों? अनुकिबुलि सना होनना हरबाय नै। ओमफ्राय गोसोनि अखोराङाव मानो गेलेफैयो पुर्निमा लाजिस्लु पुर्निमा लाजिस्लु। पिज्जा बानायदों आदा नोंलाय बोरै दं? पिज्जा बानायदों। आंखौबो माबायाव मा होनो पुनेयाव मिथिंगाया लेंहरदोंलै पिज्जायाव फैफिनदो 25,000 दरमा होनना बुंहरदोंमोन आरोना। ओमफ्राय बेंगालराव थांदोंमोननो आरोना मिथिंगाया। ओमफ्राय माथो माबायाव मोनहैबायनो आरोना दायो मा होनना बुंगोन पुनेयावसो मोनहैबायनो आरोना। आंखौबो लेंहरदोंमोन पुनेयाव। मेनेजारा आंनि माबाखौ नायबाय थायो। बेनिफ्राय ओरैसो इनाव दाना सोर सोर लाइक खालामाखै लाइक खालामदो दे लोगोफोर। बेनिफ्राय सुमिला हेलौ हेलौ मा खबर माबोरै दं मा खालामदों? मस्ट वेलकाम मेरा एल्बम में नाइस सं। अके। बेनिफ्राय दे खोन्थाहरदो सोर सोर मा मा ओंख्रि संखो सोर सोर मा मा खालामदों? दैहुनि दैया रुगुं गैया जानाय लुबैनायाबो अनजिमा गैया गोसोनि अखोराङाव मानो गेलेफैयो नों पुर्निमा लाजिस्लु। साहा लोंदों जुखाम जादों। वाव साहा लोंदों जुखाम जादों। नोंजों साबखामादों नै। साहा लोंदों जुखाम जादों। ओमफ्राय दं जिरायनानै। अके। ओमफ्राय गोसो ब्लग नों बहानि मोनलाय? ओमफ्राय जोंना सुमिला आब' बहानि मोनलाय? खोन्थाहरदो दे मा मा खबर? ओमफ्राय लाइक खालामाखै लाइक खालामदो दे। नाइस सुइट सं ब्र जा खनसालाबायो। सारेगामा सोलोंफ्रामनायखायनो खननोल' गोसोलै मेथाइफोरखौबो। जादू तेरी नजर खुशबू तेरी मनम। आमथेखानि अके आमथेखानिसो होमबा बा जा गोजाननि माथो। बेनिफ्राय मा होनदों आं गहपुरनिसो नोंलाय बहानि? आं उदालगुरिनि। गुफुरमा गामिनि ब्रादार गोसो ब्लग गुफुरमा गामिनि। जोंहा फादारनि जोनोम जायगायाबो गुफुरावमोन आरोना ब्रादार। जोंहा गुफुरमा गामिनि।
नोंखौ हाजिं बारि होनो माबानि मा होनना बुंगोन लावदांगिनि बबे साइडआव जायो लावदांगि बरफख्रि राजगर इनि अबेखि जायो आरो ना ककिला अबे साइडखि जायो हेल' जन ब्र हेल' मस्ट वेलकाम गासैखौबो मस्ट वेलकाम लाइक दान थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय बेनिफ्राय जन ब्र माबोरै मा खबर मा खालामदों दायो गोसो ब्लग लोगो जादो दे नावदान ना दे लोगो जालायलायनि आं ब्लु होना होनो दै गोसो ब्लगनो ब्लु होनोसै आङो बेनिफ्राय आब'नोबो ब्लु होबाय आब' सुमिलाबोनो ब्लु होबाय बेनिफ्राय कबिबारि नामदो आरोना कबिबारि माने जोंहा फादारनि जोनोम जायगाया मामोन आरोना बरफख्रिमोन आरोना ओमफ्राय ककिलायाव जोंहा फादारनि बिनानाव दं आरोना ओमफ्राय राजगरावबो आयं दङ आरोना ओमफ्राय लावदांगियाव आयं दं आरोना मोजां खबरा नोंनालाय होनदों ब्र आंनाबो खबरा दासान्दि मोजां बेनिफ्राय सनितपुर डिस्ट्रिक्टनि मा होनना बुंगोन आं गाबोन सनितपुर डिस्ट्रिक्टआव थांगोन आरोना र' मा जायगा होनदोंमोनलाय जायगा नामा मा जायगा होनदोंमोनलाय र' मा जायगा मोनदोंमोनथाय आङो बावबाय दै जायगाखौ बावबाय जिखुनु माबा शिबरात्रिनि मोनसे फुजा जायो आरोना माबा सिंग्रि मेला होनना बुङो आरोना सिंग्रि मेला जायो आरोना गाबोन आं बे सिंग्रि मेलायाव थांगोन आरोना आङो बेनिफ्राय गोसो ब्लग लोगो जादो दे नावदा जुमुना आब'जों गोसो ब्लग लोगो जानांगौ नै बेनिफ्राय समायना नार्जारिया लाइक दानावदो थेंक इउ स' माच सनालि आब' समायना आब' मस्ट वेलकाम बेनिफ्राय आंबो सनितपुरनि मा जायगा मा जायगा नामखौथ' मा मिथिला जिखुनु दिकेजुलि साइडआव जायोना सिंग्रि मेलायाव थांगोन आरोना आं गाबोन आंनाबो उदालगुरियाव लोगो दं उदालगुरियाव ने उदालगुरि मा गामि बेबा ओमफ्राय अके नामदों समायना आब' ओमफ्राय मा खालामदों मा ओंख्रि संखो सोर खोन्थाहरदो दे ओमफ्राय दे नावदाना गोसो ब्लगआ थांगोन र' गुफुरावबो बिराद लेंहरबाय थायो आरोना गुफुराव बेरायनो जोंहा खुरमा खानदानफोरा आरोना माने जोंहा फादारनि खानदान आइनि खानदाना फादारनि खानदाना गहपुराव आइनि खानदाना उदालगुरियाव आरोना लोगोफोर ओमफ्राय आं उदालगुरियाव थायो आरोना दं ओरैनो नावदो आरोना अके ओमफ्राय आब' समायना मा ओंख्रि संनो नागिरदों बेनिफ्राय आं दिकेजुलिनि आसोल जोंनि खाथि जायोथ' घन्टानि लामा 2 घन्टानि लामानो आरोना सिंग्रि मेलाया नामा ब्र' गाबोन थांगोन आं सिंग्रि मेलायाव सासे इउटुबार लोगो मोनदोंमोन आं सिख्ला सिंग्रि मेलानि आरोना राभा नायनोसै र' दा बिनि एलबियाव थांनाय नायगोन आं बेनिफ्राय जोंना ओंख्रिया आलु मुदुफुलसो गोथावानो मुदुफुल गोथाव जानांगौ दिनै फुङाव मुदुफुलखौ मोखां बासियावनो थाइसे जादों आङो गोमोनखौ जानांगौनो मोखां स्किन देहा माबानि थाखाय मा होनगोन खावलायफोरा माने सिथरफोरा बेबाराफोरा खारजोबो जाहैदों मोजां आरोना स्किननि थाखाय देहानि थाखाय थैनि थाखायबो जोबोद मोजांनो मैथ्रुआ आरोना ओमफ्राय फै बेराय फै आसोलाव थांगोन र' लेंहरबाय थायोलै थांनाय जायासो बेनिफ्राय ओइस बि ब्रदार हेल' मा खबर मा खालामदों आं माने आंना इलबि टाइमानो मिलायलालै एखौनो आं जानला मोनलासो होग्रा जाबाय दाना बेनिफ्राय मा खबर होनदों खबरा दङ दे बिदिनो दासान्दि थिगानो दं आरोना बेनिफ्राय अन थेंक इउ आंजोंबो लोगो जानोबा फैनो गोसो ब्लगजोंबो नै सोर लोगो गैया लोगो जालायलाय दे सोर गोदान दं लोगो जादो लोगोफोराव नै जन ब्रजोंबो लोगो जा सोर लोगो गैलाया सोर लोगो गैलाया लोगो जालायलाय ओमफ्राय सोरनाव आइडि दङ खोन्थाहरदो दे सोरनाव आइडि दंबा
सोर दं दे कमेन्ट खालाम बेनिफ्राय लाइक आंबो खालामग्रो लोगोफोर मा होनो गोसोखौ पास खालामग्रोनांगोन आरो ना गोसो ब्लकखौ ओमफ्राय सोर सोरनो ब्लु नांगौ खोन्थाबानो जाबाय दे आं ब्लु होगोन बिबानो जाबाय सोर सोर नांगौ ओमफ्राय ओटिपि ब्लकआ मा होनो दासो गुहै लांदों ब्रन आरो लुगैलांदों ना गेलेलांदों ना लुगै जादों बेखौ बुजियासै आं दे कमेन्ट खालामदो गैयालै ब्र जेबोआनो जायाखै आंना माने आङो एसेबां भिडिअ माबायाना जेनेबा बारा आङो माने इउटुबाव बारा गुरुत्थ' होआखैलै गैया आंना एसेबां गैयालै 1000 जाबावाखै आंना गैया ब्र 1000 जायाखै मोन गोजांस्रिउ मोनो हारसिं थाबोलानो मोदै बोहैयो दासो दुगैखांदों अके मा खालामबावदोंमोन नस्रि ब्र आं थांना फैनो दे र' दसे बे लामाखै ओइ फरायहोदोंखौ फरायनो आं मिथियालै गोसोखांबोलानो गोजांस्रिउ मोनो मा होनो मा बुङोमोनलाय सोर दांदुफुरनि दं नामाब्रा उदालगुरि दांदुफुरनि सोरबाफोर उदालगुरिनि दांदुफुरनि दंना कमेन्ट खालाम दे हारसिं गैया आइडिया आं एसामिस रोङालै जुमोनाबो आं एसामिस रोङा आरोना जास्ट अनलि हिन्दी इंलिस बड' बेनिफ्राय बेलेगखौ रोङा आरोना आङो सोरबा उदालगुरि दांदुफुर दंबा कन्टेक्ट खालामबानो जाबाय शिबरात्रिनि दिनै लास्ट ना दिनै दांदुफुराव उदालगुरि दांदुफुराव शिबरात्रिनि बेनिफ्राय नयन फैगोन आरोना नयन सिंगार फैगोन बेनिफ्राय ओइ बगला ओमफ्राय आं थांनो हागौ आरोना मालायफोरा मन' जाजोब्बायलै बिदिलै मालायफोरा मन' जाजोब्बाय नाइस संनो मानि खामानि मावदोंमोन ब्र न'नि खामानि ना अके समायना आब' बहानिमोनथाय खोन्थाहरदो दे समायना आब' नों बहानिमोन जाय आंखौ सापर्ट खालामोना बिथांमोनखौबो ए टु जेड सापर्ट खालामगोन दे आङो जाय आंखौ सापर्ट खालामो आं बिसोरखौबो सापर्ट खालामगोन आरोना बायगोन ना बायाब्रा
Tanduk. Oमफ्राय सोर मा बुंखो? আমি মাইকি চাবা যাম অলপমান 1 point बे मोजां दे नांदोंना आरबिया खालामदों तान्दुपुर थाङा थांगोन अजों बिलाय बिदिजों माला 8थासोआव थांसै सोर बिलाय बिल्ला गासिबोनो गुमैल' थां मुन्द' माबाना बुंगाना मबाइलानो जालानो माथो मा जाखो डिसप्ले लांबाय नों मैया दान्दुपुर थांनानै बिलाय आबो मावनांगौ जाथला मा हराबालाय मा हरा इनो जुमायनिया हरानांगौ सोराव थांगोन जों दायो नोंसिनाव ओरै नायना फैसै खोमा नोंसिनि माबाखौबो बिदिनो हालै ओरै गिदिंफिननो लामा गाज्रिखै बिसिलाय होनलाय जानो बादाम मा बिसिनो दा जागोन र' ओमफ्राय जोंना नै माबाया आरबि लाइक खालामदो दे ओमफ्राय जोंसार फैदो आरोना अनन थेंक इउ सो माच जोंसार आंनि लुबैनो थाखाय आरोना मस्ट वेलकाम दांदुफोराव सोर फैगोन नयन मिथिया दिनै लास्ट ना नयन फैगोन होनदों माथो रागा जोंदोंब्रा आङो आंनि लोगोखौ मानो नेपालिया गुन्द्रा हेलौ हेलौ होबाय थाखायो मा दार बका सुदा खेला सानखादा खेला ओरैनो सोरबा सिख्लाफोराबो मेसेज रिप्लाइ खालामफायाखै मैया थांदोंमोन नोंसोरो दांदुफोराव थाङाखै दिनै गामियाव थांजोबो होनदों नामा थांजोबगोन खेला गासिबो आं ओमफ्राय न'आव सोर थागोनलै बाबाखौ दा थांगोन र' मालाय नालाय न'आव थाब थांनांगौ दा सासे मानो रावबो गैया जायोलै न'आव ओइ सानै गाहाम थानानै बे बाजैजों मामाल'सो जायो माथो जानायखाय माबा हौवा मानसिफोरबा एसे जेबो जायाना आरो एफा सोरा सुस्र' थायाना बाबाया थांगोन थांनायालाय मोनानि खामानिसोलाय ओंखाम जानासो थांगोन ना बिसोर बाबा मोना इयाव हा नावदों जोंसार ब्र मा खबर मा खालामदों ओमफ्राय जोंसार ब्र नों बहानिमोनलाय आं बावबायलै कमेन्ट खालामदो दे होमबासो मिथिगोन आङो सोर सोर दङ साब्रैबा सोर सोर दङ कमेन्ट खालामदो लोगोफोर सोर सोर गामिनि ओमफ्राय जोंसार ब्र ओंखाम जानो जायाखै हेलौ नामफैयो आरोना नबनिता नों बहानिमोनलाय बावबाय आं माने नोंखौ देब्रा जानला माला कमेन्ट खालामलाबाय स्पिड थाब थाबनो जायो जानला माला कमेन्ट खालामलाबायनांगौलै स्पिडनो थाब थाबनो होमबासो तामुलपुरनिसो मा नबनिताया आंलाय उदालगुरिनि सानदोंमोन तामुलपुराव आंहाबो लोगो दंलै जानला माला कमेन्ट खालाम दे आसिकानो अन थेंक इउ जोंसार ओमफ्राय नबनिता बेनिफ्राय जन बर' अन जानला माला कमेन्ट खालामलाबाय दे ओमफ्राय कमेन्ट खालामो आंखौ सापर्ट खालामो आरोना आंबो बेक खालामफिनगोन आरो बेक सापर्ट खालामफिनगोन जोंसार ब्र मा खालामदों जोंसार ब्र नों बहानिमोनलाय
गाबोन सिंग्रि मेला थांनो सानदोंमोनलै आं थांगोन दिनै जांजोब्बाय गेला आंनो मा जानो गाबोन माने आं फैसा नांगौलाय माने pada जोंना नै 46 ना स्टिल ब्र नांबायलाय हाउ आर इउ ब्र नांदों आइ फाइन ब्र ओमफ्राय ब्र स्टिल ब्र बहानिमोनलाय नोङो गेलेना फैसा खामायनांसिगोन गेला एसे क'क्राझारसिममोन ने बावदों राव फैसा खामायनाय दा मालायनि माबाफोरखौ मोनसे नों मोनसे आंनो मोनसे आइडिया होनो मा होनो मोनसे एप्स नागिर आरो ना माने बिराद ओंखारदोंलै आं नागिरना मोनाखै मा होनो नोङो जिखुनु हिन्दी भिडिअफोरखौ बे एप्सआव कार्टुन खालामनो हायो फुरा कार्टुन जागोन आरो ना मानसि मडेलनि आरो ना जायगा नोङो बियो मा होनना बुङोलाय मोनसे प्रभासनि हिन्दीनि बायदि ओंखारनाया मा होनलायो हिन्दीनिया प्रभासनिया बियो कार्टुन मडेला सिक्किम माबानि मेथाइयाब्रा सिक्किमनि तारमाने बबेनि मेथाइ गोनांलाय मा होनलाय बिदि आरो ना जों बाहुबलियालाय ओमफ्राय दालाय कार्टुन बाहुबलि एक्टरफ्रा ओमफ्राय फिल्म गोदान कार्टुन फिल्मा बेलेग फैथानोब्रा बेसेबांबा खर'ल खामायनायबो रामनिया मा होनलाय बियो फुथुला मडेला थिग बेबायदि जागोन मानसिया आरो ना जिखुनु जोंखौनो खालामनो हागोन नोङो साउथनि आनजा बर' नायजायदि मालाबा कपिराइट फैया माने नोङो बेलेग मानसिफोरा नायगोन फैसा खामायनो जिखुनु बर'नि फिल्मखौनो नोङो मानसिफोरा फुथुला जाजोबगोन बिदि आरो ना बयसाबो संखो खोन्थाहरदो नोंना माबाया बारायगोन ना मानसि थाबाय थानांगौ आरो ना अन थेंक इउ बेनिफ्राय जानला मोनला कमेन्ट खालामलाबाय SSBB WWXXXX जेबोनो आरो ना आंनियाव मानसिफोरा बिराद गियो आरो ना कपिराइट मा फैगोन होननानै आंनियाबो ना मैया दाख्लै मोनलायनिया मेथाइ दामलाबायनायाब्रा आंनाबो मोनसे कपिराइट फैदोंमोन आरो ना ओमफ्राय आं कपिराइटखौ बोखारबाय आरो मालायनि मेथाइखौ खावबाथाय कपिराइट फैयो मालायनि मेथाइखौ जा नोङो हमना ला नोङो स्टेजनि थाखायनो भिडिअ बानायबाय ओमफ्राय नों इउटुबार आरो ना ओमफ्राय नोंनि इउटुबाव मालायनि मेथाइ आरो ना कपिराइट फैखाबाय हमना खालायनानै खालामबा फैया नों मानसि महर थानानैबाबो फैया हमना ला नों माने नोंनि फट'खौ होबाय आरो ना ओमफ्राय नोंनि फट'खौ होनानै नों इदिट खालामबाय हमना ला बे मेथाइआ सोलिखानि कपिराइट फैखागोन बिदि आरो ना फैखायो कपिराइट माने गुगोलाव हमनो हाखायो बे माथोआ सोरनि खारफ्रा आवाज हमनो हाखायो बे दाख्लै मैया सुला दालाय नेपालि सं दादोंमोन ना बे नेपालिनियानो कपिराइट फैदों आंना आं चेक खालामदोंमोन सोरनिया कपिराइट फैदों होननानै नेपालि मेथाइ आरो ना अन थेंक इउ स' माच लोगोफोर अन थाबाय थानायनि थाखाय आरो ना अके रामदाना अन थेंक इउ स' माच लोगोफोर 5 मिनिट आंनि न'खर नांगोन ना 5 मिनिट जानाय नङा न'खराव भिडिअ खालामनोसै जानला मोनला सर्ट ब्लग माला मोनफैबाय माथो ने उनाव मैया खेराइखौ भिडिअ खालामफैनानै आं लास्ट खेराइफोराव BBWW ओमफ्राय जोंसार ब्र मा खबर मा खालामदों दायो जोंसारा बेसे थांखोब्रा नायनो आं र' 60ल' थांदों ने जोंसार ब्र नोंनो आइडि हरगोन दे आङो र' आइडिखौथ' आं दायो हरनो हाला मथ'थे गाबोनफोरा नोंनो आइडि हरगोन दे आङो गाबोनफोर आइडि हरगोन आं नोंनो ओमफ्राय दायो माने उनाव मबाइल आं दायो आइडि हरनो हाला आरो ना आं दायो मबाइल मोनसेया गैया आरो ना मबाइल मोनसेयावसो दङ ओमफ्राय नोंनो गाबोनफोर आइडि हरगोन दे आङो जोंसार ब्र ओमफ्राय गितिकाया लाइक दान सनजित होनना बुंदों आरो ना बेनिफ्राय थेंक इउ लाइक होनायनि थाखाय बेनिफ्राय जागोन होनना बुंदों अके दासो आंहानो अके
आइडि हरगोन दे आङो टेनसन खालामनाङा अके अके होनदों जाय माने आंखौ सापर्ट खालामो आं बिसोरनो आइडि हरगोन आरो ना ओमफ्राय आइडिबो हरगोन आंबो सापर्ट खालामखायो आरो ना बेलेगखौबो जिखुनु जाया माने आं सापर्ट खालामखायो बयखौबो ओमफ्राय मा खालामदों गितिका आलासिया थांनो थाङाखै नोंस्रालाय आंना दङ दायो बेरायलाबायदों बेरायलाबायदों नोंलाय आलासिया थांगोन आं नै सिनायालै नेटपेक गैलालै थांबाय आदै नावदाना दसे नायबावनोसै अके अके नेटपेक जोब्बाय आरो ना अके जेबो नङा दे ब्र जेबो नङा मोनायाव फैबा माथो गामिफोरखौनो उल्था फाल्था नुजोबो ने बेनिफ्राय आंलाय माथो नोंनि भिडिअखौ नाया आं नोंलाय माथो आंनि भिडिअखौ नायखायो नोंनि भिडिअखौ नायोथ' आङो गितिका नोंनि भिडिअखौ मानो नाया बेलाय कमेन्ट खालामग्राया आंसो सिगां नायो नोंनि भिडिअखौ नायो मानो नाया बेलाय मालाय गितिकायासो बिशालनि एलबिआवल' थांबाय थायो आंनियाव फैया गारसिगोन क'क्राझार
आप राधे राधे, क्या बोल रहे हैं पूनम? लाइक कर दिया मेरा एलपी वन। अब पूनम जी आपका मोबाइल डो हो गया क्या? चलो đủ mình phải nói nào cái này những cái này bên này YouTube channel là mà làm bên này नुवासै नामा नोंसोरनो? gà dòng một lihat sih kan penting nih oh ya bisa lihat आपने आप क्यों करती हो? मैं कल 4 बजे में क्या था, लेकिन आप मोटी आया था मेरा एल्बम में कल, तो आपने नहीं आया मेरा एल्बम में कल। तो ऐसा हो रहा है कि 4 बजे में ना पूरा जो मेरा फ्रेंड लोग ना एलबी देता है, तो इस टाइम में क्या मतलब जो भी बंदा लोग एलबी देता है, आजकल में ऐसा कर दिया है, इसीलिए ऐसा हो गया। और अभी बोलो क्या कर रहा है? और आपका दो आईडी दो मोबाइल हो गया क्या पूनम? udah harga kelang dan sampai tap harga ke sampai sampai Iya. dia dia ini aja tujuh harga orang muda ya राधे bisa mana राधे। sih kan dia aja पापा ने ना? bisa राधे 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 राधे। आप क्या, मैं समझा नहीं क्या बोल रहा है पूनम जी? मैं समझा नहीं आप क्या बोल रहा है। nah kali थांनाया नै SSC माबा SSC नि माबा गुवाहाटी थांनाया बिद्रेस आनो ओमफ्राय बिद्रेसखौ दाबो सुवाखैनो नै ना ना माबा फैसा बिहरनाया आंनाव माबालै मा होनो आंना एटिएम कार्डआनो डेट बारबाय, ओमफ्य गोदान बानायनानै दाख्लै मोनबाय मोननायालाय मैया गुवाहाटी थांनाया 500 लांबाय जोबदों 1500 1600 1700 जोबदों वाव वहाँ आस रहा है सब कुछ दा फैसा बुजायनांगौ आङो ना समझो। मतलब मैं क्या क्यों रो रहा है पूनम जी, मैं समझा नहीं। हे भगवान, मैं समझा नहीं रे पूनम, आप क्या क्या बोल रहा है? मा जादों मिथिबायना जों गुवाहाटी थांबाय फैसा आंनो 500 हरदों, आं आदाना 500 मोनखायो 500 हरबाय माखिदाय आङो टिकेट दानो लोगो माबा ओमफ्राय मेरी एलबी टाइम क्यों? ओके, आपका एलबी टाइम में जेने फैसा मोननानै जेने 10 माबा खालामनांबाय होबाय ओंखाम जानाया 300 थाखानि माखिदाय खाथाबो गैला मा एग्जाम होयो? हा मा मी एसएससी SSC जिदिया हायाखैलै सिखो कम्पिउटाराव होनाया खाथानो देमालि बि एसएससी जिदिया जेनेरेल सोलायगोला मोनो आसारखौ माबोरै होनना बुङोब्ला जोंनि माबायावनो जेनेबा इन्डियानिनो सेलेक्ट जानाया 1000 मानसि एप्लाइ खालामो सेन्ट्रेलनि गला बा बेलेग दिमानि मानसि फैयो गलायाय क'क्राझारनि लोगोफोर जागोन खाथियाव जों दोगिबो लिरनाया मेरी एलबी टाइम क्यों 32 दा हादों होननानै बुंदों बोलो क्या हो गया पूनम, क्यों रो रहा है? आपका एलबी का टाइम में मतलब मेरा ना एलबी का टाइम फिक्स नहीं है, मैं जब भी मन करता हूँ ना इस टाइम में मैं एलबी देता हूँ आजकल, क्योंकि मतलब मेरा 4 बजे में टाइम था ना, वो सभी मेरा फ्रेंड लोग मतलब आजकल मतलब 4 बजे में एलबी देता है, तो इसीलिए मैं एलबी का टाइम फिक्स नहीं किया है। जब भी मेरा मन कर रहेगा ना तो ही मैं एलबी देते हैं आजकल। अभी मतलब पैक है, बहुत सारा नेट पैक है अभी मेरा, तो अभी एलबी नहीं देगा तो पैक मेरा बेकार हो जाएगा, इसलिए मैं अभी एलबी दे दिया है। लाइव डाटा जोबाबा बेन्जार थाङो नामा? बेन्जार थाङालै बिदिनो बारा थाङा, आगारनायसो बांसिन खारा एसां। नोङो 1 घन्टायाव माबा थांगोन आरो ना 1 GB थाङो। राधे राधे बोल रहा है कहाँ
हाँ मैं घर में जा रहा हूँ। मैं अभी घर में नहीं ना, मैं मामा का घर में गया था, अभी घर में जा रहा हूँ। और घर में जाएगा और खाना खाएगा और खाना खाने के बाद और शिवरात्रि में घूमने जाएगा। मतलब शिवरात्रि में हम लोग का फंक्शन है ना, इधर में घूमने जाएगा फंक्शन में और वीडियो बनाएगा और कल ब्लॉग में डाल देगा। तो मैं कैसे होंगी? हाँ ये भी सही है। और आपका मोबाइल टो हो गया क्या? अभी तो आपका एलबी का टाइम था, तो कैसे आया है आप? इस नंबर में लक्ष्य Hah? oh लक्ष्य मतलब होटल में नहीं है। Oh. मैं Mau lại nama nang lại. Nếu mobile lại bây तुम मुझे क्यों नहीं सपोर्ट करते? हाँ मैं आपको सपोर्ट करता है ना, क्यों नहीं करता है? सपोर्ट करता है ना मैं आपको भी, क्यों भी नहीं है? चाइना ने आना मुझे लोगों जाओ खाई गला 7K नाइनिया चैनल मिलियन थांखाई गला ना बिउसा बल यूक्रेन सिख्ला माने सि बुरिया ना बे लेखिबार गायनाय लो भिडिअ बानायो माले कमेन्ट खालामखायो। Ang video di kamlay oh चला gini nih ang video lah nih. आपको वीडियो में कैसे देगा? आपका मेरा आपका नंबर ही नहीं है मेरे पास, नहीं है मतलब आर आर ये महारे माहिरा का ये Marah. मतलब क्या क्या झूठ बोला है मैंने? Jangan. Kui di kamlay nih oh zaman apa mau saya. अनोरा से वन के नंबरा माबाया रिल्सा जोंना Kamu aja. Oh, garden. Sudah. Foto penai pada kalau lagi. पे हो अच्छी पे की तरह Nah, bra. Betul di bawah. उभी जायगायाव Iya. Mana man. Kumar, iya UN school nih sida. Kerja ada opposite. Iwan. गुस्सा क्यों गुस्सा हो गया? इंस्टा है ना, Mau jalan. क्यों गुस्सा हो रहा है? गुस्सा मत हो, वो रहता है गुस्सा होना नहीं चाहिए। मतलब मैं आपको वीडियो देगा तो और मैं कौन सा वीडियो डालेगा और जाने मोस्ट वेलकाम एसबी बड' ब्लग। हेलो एसबी बड' ब्लग, मा खबर, मा खालामदों, माबोरै दङ? Yes, Bodo Vlog. ओमफ्राय मोजां वीडियो दो प्लीज। मैं आपको वीडियो देगा और मैं कौन सा वीडियो डालेगा और आपको वीडियो देने के बाद देखो फिर भी मैं ट्राई करेगा आपके लिए भी वीडियो बनेगा। ओके Sana sana. साना Hah? ओंखामखौ जाखासिगोन माथो नों मानो ओंखाम जायासै? Jayaसै गोलां सङो दाउदै लांदों. Nama मा जानो? जाजायो जाबालाय। Hello. Kate. Halo. Nih, iya kami iya. Oh. Sana apa nih? Bre. 10 taga ni mimi ini. Kamu na mimi ini. Kamu nih. Hai terpin. जायोलै मानसियाथ' Bre. Yang mana bedi mau sana no? Ada badam ni ya. Bre, ini badam ada ye. Siapa? लाडू ओके ओके तो ब्लॉग बा वीडियो तो ब्लॉग ऐसा बोल रहा है क्या? Nah, yang zoran deh, bro, yang kayak deh. जबली बाप था Kau udah sama apa jenazah mbak? Jual lah nenek dia. udah berapa ya? Sot putih mana dia? Ada di pandu gunde kan alih. Alih gunde nana.
मुझे ऐसा बना बना दो बना मुझे ऐसा बना दर की देना ओके फेस मत देना ओके ओके आपका वीडियो पे फेस Jadi sebelah yuk. Buka benjang. Tarik ya. अभी तो मेरे पास एक भी वीडियो नहीं है कैसे देगा मैं अभी वीडियो Tema Martli. mana ini ding Amile. आया समझ में हाँ समझ में तो है, मतलब वीडियो नहीं देगा तो करेगा Thế nhà bạn lúc muốn đi được đã? Rồi nó ướp bảo. Mata korona yang cakap. Bang dos tak ini kau tak mau jauh baik. Best kita ngani memang mata korona yang nau. बेलेग जानला मोनला फैथारलै एगजामाव एसएससि Nung फरायनो हाया हिन्दीखौ कुइसननि फोरखौ आरो मा होनो एसएससि जिडिनिया बोरैबा जाथारलै जुदि नों माबाया जाबाथाय मोजां जाबाय आरो एगजामा जाबाथाय हाबायबो एगजामानो टाफ ना थांनांगौमोनलै मा जायो र' जोबसिगोन दिनैलाय बैसागनि बैसाग तेर' आंनि तेर'बा मायाव गोलैगोन बैसागआ खै थारिखनिफ्राय गोलैयो एप्रिलनि 15 बैसागनि तारिखब्रा ओमफ्राय सानदो होमबालाय 22 23 ने हाबा दानाबावसोनो पेन्डेलखौ माबायदि नांगौ लाहरब्ला आंखौ लाब्रा नोंसिनि पेन्डेलाव हाबजायो आरो
Gamis. Ini gamis. Enggak bosnya nunggu. Halo. Sono dong sudah. Berapa tanggas nih? Sana gue punya pusana gue bang kemarin di phone udah lagi ya, binura. वीडियो नहीं है मेरे पास अभी, वीडियो बनाएगा ना तो देगा। अरे Hah? Bisa bukan anak apa nih? Dosta kabra, harus bisa lagi nunggu. Mana bala bawa? Mana? Ya? malam dah. Mana kau jalan? Ini deh, bukan danang bu. Tiga kali. Oh no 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 no, thank you so much, thank you. Oh jangan kok. Mau sih Bosan. lah, alu dong deh. Dosta. Aduh, itu sudah tunggu. Susah. Alu apa lihat sih? Oh, baru nih bingung. Belum no. Bilang no. Belum dengar sudah. Salah no. Alu udah aku. Ada मिर्ची कहता रे पूरा माना हुआ होने से जल जल हो गया जल गया मिर्ची कहता पूनम जी मैं आपको वीडियो बना के देगा और इसके बदले में मुझे क्या मिलेगा? जाले जानोबा उठिगोन सुनाव मा मोनो गायना मादि मोनाव सानिफ्राय ओंखाम जायाखै आंकेला मोनसे मादि मोनाव जाब्रा जानो जुसियालै आं नोंसा फाजारावथ' दिनै गायसो दिनाव जादि मोनाव सबाय माबानो अमा बिथै दाउ मा मिला बायलायासै आं मोनजायानोबा जेबो माने अमा मोनजाया आङो अमा बेदर मोनजायाना माने आगोलनिफ्राय मोनजाया आं जाया गारबाय जाया मास मोनसे बारबाय आंबो जायाखै दहायबो अंबारमोनहा अमामोन आंना नासोमोन बै दाख्लैबो नुदों दा दाउ बयलार बिदिनो जायो आरो आं बयलार जायाखै दाख्लै नुदों दा ना लाबोलायनाय आं इसोर अमा लानायाव आं नासो जागासिनो आंबो
नाबो जायो दाउ जायो आं अमा जाथ'वाखै ना आरो दाउ जायो ओमफ्राय बेलेग जाया अमाखौ जाया आङो अमानि मेजामा बेसेबांबा माबा दङ किल'ग्राम ओमफ्राय बियो जोंनि बडियाव हाबबा माबायदि जायो दरसल' जानांगौ रागाथ' दरसल' होखायो बडि आं बयलारखौबो गारबायमोन लेकिन बयलारा जेबो नङा साननानै आं बयलारखौ जाफिनबाय नङाबा बयलारखौबो गारबायमोन आं ओमफ्राय इयावनो थागोन नोङो बेयाव थागोन आं बे गथ'आ थांफागोन होनबाय थादोंमोन र' मा जायो नोंथ' न'आव थांदे एसे ओंखाम सोंखाम जाना रेडि जाना थांसै ओमफ्राय दा फन खालामलै दे बेनिफ्राय कमेन्ट करो कमेन्ट सुनले कमेन्ट करो कमेंट करो गाइस कमेंट मेरा एलबी में पूनम जी आके सपोर्ट किया इतना देर तक रुका है मेरा एलबी में इसलिए आपको बहुत बहुत शुक्रिया धन्यवाद राधा रानी की कृपा हो जाए आपको और बोलो कौन कौन है मेरा एलबी में अभी तो पूरा सभी लोग भाग गया सभी लोग चिरे ले तो मैं ना अभी तो मैं घूमने जाने वाला हूँ इधर है तो बाद में मैं वीडियो बनाएगा तो आपको ज़रूर देगा मेन स्टेप में ओके तो अभी तो Kenapa hello now dong hello no फानलु हल बेले नामा बै चटपटी जादोंमोन आङो चटपटी जादोंमोन चटपटी लाबो जानो रायखुमा दिंखोआ फुथुला नायबाय दा नोङो हेलौ टेपो ओइ मा मबाइल चार्ज होखादों आंबो चार्ज होनांगौ फांसनाव थांनांगौ फांसनाव सिख्लाफोर नायनो थांनांगौ फांसनाव मबाइलखौ चार्ज होना लाखानांसिगोन बेनिफ्राय सोर सोर दं दे कमेन्ट खालामदो आं जाहाथे मिथियो आरोना आंनि बेयाव उमुगा दङ उमुगा सापर्ट खालामदों होननानै होमबासो आंबो मा जाखो फानलु चटपटी जादोंमोन आं फानलुखौनो जाफ्लांदों आरोना थिगसे फानलु जाफ्लांदों ओमफ्राय आलु होनानै ओमफ्राय सिंग्रा थरसे जाना होबाय आरोना ओमफ्राय आलु खाबाय ओमफ्राय दायो राधे होनबाय ओमफ्राय दायो शिवरात्रिनि माने फुजा दं आरोना होननाय खोनादों ओमफ्राय नयन सिंगार फैगोन नालाय शिवरात्रियाव ओमफ्राय दसे थांनो नागिरदों आरोना भिडिअ बानायलाबायनायदों ओमफ्राय कक्र' दाइस खेलाफोर गेलेलाबायनानै फैसा गारलाबायनोसै आरोना दिनै गोरानमोनखौ लेंहर इन्टारेस्ट जानो गोरानमोन आंनि एलबियावनो फैया मानोथाय आं गोराननि एलबियाव थाङो ओमफ्राय बिसोर एलबियाव आं थाङो ओमफ्राय आंनि एलबियावनो फैया बिसोरो फाग्लासो ओमफ्राय आं बोरै आंबो बिदिबाथ' आंबो थाङालै आं बिदि सानो आरोना गोसोआव होमबाबो आं थांबावोसो आरोना फैया सुवादफोरा फैयोमोन साननैसो माबा बेनिफ्राय आंनि एलबिनि टाइमा 4:30आवमोन ओमफ्राय बिशाला आंनि एलबि 4:30आव होना होदेरबाय ओमफ्राय आं दा मा खालामनो जानानै आङो बिशालानो होथोंसै होनबालाय होननानै आङो बिशालनि एलबियाव थांलाय लायो आङो ओमफ्राय आंनि एलबिनि टाइमखौनो बन्द' खालामलायनानै आंना बिशालनि एलबियाव थांलाय लायो आं ओमफ्राय गैया बिशाला फैयाखै माथो आंनियाव दिनै सामब्रामा टेन्ट' लागिरदाया थाखा मालिक गुड इभिनिं गयारि जी हेलौ गयारि गुड इभिनिं गयारि ब्रादार मा खालामदों मा खबर माबोरै दङ मस्ट वेलकाम लाइक खालामाखै लाइक खालामदो नै आंथ' नोंखौ सापर्ट खालामदो बेनिफ्राय शिवरात्रिनि फुजायाव दाइस खेला गेलेलाबायनो थांनो नांखारदों ओंखाम जाखांनानै थांगोन आरोना आंनि एलबिखौबो फै बुंनांगौ नावदा बिदिबा बिदिनोथ'लै माबा नोंसिनिया र' मिलियन साबसक्राइबार दङ नोंनिया सापर्टखा ब्र' नावदा अके ब्र' आंबो सापर्टखा नोंबो सापर्टखा
ओमफ्राय मा होनो गयारि ब्र एलबि होआ नामा र' नायनां गयारि ब्र'खौ एलबि होना होआ गयारि ब्र'आ एलबि होआ ओइ जोंना मोनसे ग्रुप बानायनोसैलै दे गयारि ब्र' मा होनो एलबि होनाय आरोना साब्रै साबाजों हरनाय दोनगोन आरोना होमबाथाय मोजां जागोन आरोना आंथ' गोसोबा हारसिंनो आङो गंनै मबाइल अपेन खालामनानै नाइट एलबि दोननो हायो आरोना आं गोसोबालाय ओमफ्राय आं दोनासै आरोना लोगोफोर थाबा आराम आरोना ओमफ्राय आं होथ'वाखै ब्र' अके नों होथ'वाखै ब्र' ओमफ्राय भिडिअफोर बानायगासिनो ना ब्र' ओमफ्राय उनाव मा ओंख्रि संखो टिमखौ थिखांनांगौरा टिमखौ खिथानांगौरा माने जेनेबा साथाम साब्रै ग्रुप बानायदो वाट्सएप ग्रुप बानाय साथाम साब्रै ग्रुप बानायनानै ओमफ्राय मोनायाव सानफ्रामबो दिनै बिनिबा गाबोन बैनिबा समफोर बैनि बिदि खालामनो हायो आरोना ओमफ्राय हमना ला हराव ओंखाम सोंखाम जाखांनानै हरनि 9टासोनिफ्राय दोनदो फुंनि 4टा 5टासिम बिदि खालामनो हायो आरोना गोसोबा दोननो हायो आरोना बिदिबाथाय बुहुद WT बारायगोन थाबनो मन' जागोन बिदि आरोना होनबासो थांगोन होनबासो बयबो थांगोनथ' आरो नाथाय मानसिफोरा मा बुंनो बारा गुरुत्थ' होआना आंबो बारा एसेबां इउटुबाव गुरुत्थ' गैयालै मिसाखौलाय मा होनो नोङाबा आंनाबो रांखौनो साब बारायो आं इउटुबनि सोमोन्दै माबायदि कन्टेन्ट लाबोबा माबायदि ग्र' जायो इउटुबखौ माबायदि प्रमट खालामनांगौ आं रोङो आं नाथाय टाइम होनो हायाना आंबो बेलेग खामानियाव बेस्थ' जायो आङो ओंखायनोथ' आंबो बारा एसेबां गुरुत्थ' गैया आरोना आङो गोरिब ब्र'आबो लिंदोंमोन गोरिब ब्र'मोना बिदि बानायनो आरो आं मानसिया टाइम आं फिक्स गैयाना मानसियानो मालाय आब' सोदोम ओमफ्राय बिस लाइभ टिमखौ एलबि होयै नांबानो खिन्था मानसि जायो ओंलै बिदिनो वाट्सएप ग्रुप थानांगौ आरोना जोंना वाट्सएप ग्रुप दंमोन मिथिबायना जोंनि वाट्सएप ग्रुपआव खमसे खम 40 जन जाबायमोन जोंना वाट्सएप ग्रुपआ आरोना एकदम मा होनना बुंगोन सप्ता खननैसो एकदम मोजां सोलिदोंमोन आरोना जोंनि वाट्सएप ग्रुपआ आरोना बेहाय जेनेबा निजयानोमोन आरोना मेन निजयमोन आरोना बेनिफ्राय खामियामोन दंमोन ओमफ्राय बे समाव बेनिफ्राय दा वाट्सएप ग्रुपआ दङ ओमफ्राय रावबो गैला बे वाट्सएप ग्रुपआव जाय इउटुबार दङ बिनिया जों सानै साथामल'सै आरोना मानसिफोरा मा जाखोथाय गैला सिरि जाजोब्बाय एम्फौ लाथा फाजा गोथावथार माथो एम्फौ लाथा फाजा गोलाव एवनानै थिगसे जानो लुगैयो आं जुमायजों आरोना बिराद बुरजा मोजां मोनो बोरैबा गाबोनफोर एलबिनो हागौ गाबोन होनो हागौ नामा ब्र'आ हेलौ दादाजि अके निरान ब्लग हेलौ ब्र' आदा मा खालामदों ब्र' मा खबर ओमफ्राय जमा थाबा कमेन्ट इन्टारेस्ट जायो आरोना ओंलै जमा थाबा कमेन्ट इन्टारेस्ट जायो ओमफ्राय फैयाबा माबोरै आरोना बोरै लेंहरबाय थानोब्रा आं बोरैबा मोनलाङो दाख्लैबो र' सोरनि एलबियाव मोनथाय माहिनि एलबियाव लिंहरदों आं माबाखौ मा नाममोनलाय र' मा नाममोन माबाखौ बिशालखौ ओइ बिशाल माहिनि एलबियाव फै होनना लिंहरबाय आङो ओमफ्राय फैबा इन्टारेस्ट जाबाय बिदि आरोना आं लिंहरबाय थानो बोरैबा मोनलाङोलां जाय गोसो गुदुं फैगोन आरोना बेफोरबायदि आरोना ओमफ्राय लाइक दान ब्र' आं ओंखारथ'बाय अके ब्र' अके ब्र' र' सोर माबा दङ नायनो आङो र' आं जाय जायखौ मानसिखौ साबसक्राइब खालामदों सोर अनलाइन दं आरोना नै अनलाइनाथ' दङ नै अनलाइन दङ बुहुद मानसि अनलाइन दङ आरोना नै अनलाइन दङ बुहुदनो नाथाय फैया आरोना आं बिसोरबो फैयाबालाय आंबो मानो थांनो आंबो फैया आंबो बिदिसो जासिगोन आरोना एबारनिफ्राय नै बुहुद मानसि अनलाइन दंब्रा नै सोर आं बिसोरनाव थांजोबोब्रा ओमफ्राय सोरसो आंनियाव फैया नै बुहुद दङ नै आरोना बुहुदखौ मानसि साब खालामनाय आं नै आंसो खालामनाय मानसिफोरा फाग्लासो आंनाव फैया ओमफ्राय मालायनि एलबियाव लोगो फाग्ला दाउ फावसायनासो लांगोन मा बुंखो गाव गावनि थाखाय लेंना ला
बेबो मोनसे खोथा गाव गावनि थाखाय आंबो माने आं बालायलाङोलै लेंनो आं एसां माने बारा एसां माबा गैया आङो जेनेबा जास्ट इउटुबा आंनि थाखाय मोनसे मेम'रियेल बायदि आरोना जाहाथे आंनि भिडिअ बानायना दोननायनि थाखाय नायखां बिलाइ बायदि आरोना जेनेबा आं देनां बोराइबा नायनो थाखाय राधे राधे हा राधे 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 राधा रानी का कृपा हो जाए अनुजी आपको राधा रानी का कृपा हो जाए ओमफ्राय राधे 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 जे जे राम बे मुलुग संसाराव आरोना सबसे भगबाना हिन्जाव मानसिखौ सोरजिग्रोदोंमोन आरोना बिनिखायनो हिन्जाव मानसिखौ रेसपेक्ट होनानै राधे राधे मा होनो जेब्लायबो आरोना राधे कृष्ण ओमफ्राय सीता राम जेब्लाबो माने हिन्जाव मानसिखौसो सनमान लाग्रो आरोना बेनि उनावसो हौवा मानसिखौ आरोना राधे कृष्ण ओमफ्राय सीता राम आरोना बिदि बे मुलुगाव माने हिन्जाव मानसि जोनोम जाग्रोदों आरोना माबायाव भागवत गितानि लेखा बायदि आरोना राधे राधे जेब्ला जों सासे मानसिया राधे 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 होनना बुङोना अब्ला माने जेनेबा श्री कृष्ण भागवत गितायाव बेखौबो होनदोंमोन आरोना माने राधे राधे होनबाथाय श्री कृष्णखौ बांसिन थाबै मोनसिनगोन जाहैदों आरोना जेनेबा जोङो श्री कृष्ण होननानै गाबज्रिबाथ' जोङो मोनगोन माने राधे राधे होनबा बांसिन मोनगोन जाहैदों आरो ओंखायनो मानसिफोरा राधे राधे होनना बुङो आरोना ओमफ्राय मालायनि एलबियाव फै बुंनांगौ नोंहालाय माने आङो ओरैनो जास्ट माने माहिया लिंहरनो थिननायखौसो लिंहरदोंमोन आरोना माइयाथ' आंनि एलबियाव फैफायानो आरोना ओमफ्राय आं माइनि एलबियाव हरसे गाहाम थाना होयोमोन आं साननैसो दा आं थाला आंबो दायो रावनिबो थाला आरोना आरो नै जोमावनि एलबियावथ' मैयायो खमसे खम आधा घन्टानि बारा थादों दे आङो ओमफ्राय आंनियाव फैयानो नै बिदि आरोना ओंखायनोथ' आंबो दायो आंनि एलबियाव जायनो फैयो आरोना आंबो बिनियाव थाहैगोन आरो गाबोननिफ्राय ना मा होनो देंखो ओं होनलाय ओं ने ओमफ्राय राधे राधे माबोरै होनना बुङोमोन नोङो नों रोङालै तु हि माता आं एलबि बन्द खालामसै उनाव थेंक इउ स माच मस्ट थेंक इउ स माच उनाव जि आंनि एलबियाव आरोना थेंक इउ स माच स्पेसियेलि ओमफ्राय नोङो आंनि एलबियाव अपेनिंनिफ्राय फैनानै ससे थांदोंबाबो दायो नुजाफैबाय बेनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर आरोना ओमफ्राय थेंक इउ स माच दालाय माथो लिंहरना लाया गारा ना आङो लिंहरला मिनिबायसो बेनिफ्राय मा मिनिबायसो बयनिबो एलबियाव नोंनि एलबि टाइमखौ खिन्था ओइ आंनि एलबि टाइमखौ बयबो मिथिखायो 4:30 होननानै होमबाबो नटिफिकेसन देखायोना नै जेनेबा जोंबो नै आदा आब'मोननि जायगायाव नटिफिकेसन फैयो बिदि आरोना नै एसएम आब'आथ' फैयानो आंनि एलबियाव आरोना एसएम आब'आथ' आंनि एलबियाव फैलानो भिडिअ नायो दे ओमफ्राय मोनसे खोथाया आरोना एसएम आब'आ आंनि भिडिअ नायो ओमफ्राय आंनि एलबियाव फैलानो इयो ओमफ्राय आंबो बिनि एलबियाव थांलानो आरोना बिदि डाइरेक्टखा आं रावखौबो माबा खालामा आरो एसेबां हा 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 उनुआ बहानिमोनलाय खोन्थाहरलाय आं बावबायलै उनु नोंनि न'खौ गामिखौ खोन्थाहरदो दे बहानिमोन मालाबा थांबाथाय लोगो हमनो हागोन नै क'क्राझाराव लिंहरगासिनो बेनिफ्राय बाक्सा रुप'हि सिमला सालबारि लिंहरगासिनो आरोना लोगोफोर दङ फिल्म बानायग्रा दङ आरोना माबामोन डाइरेक्टर मा नाममोनलाय सन्जय डाइरेक्टरा आंनि लोगोसो लिंहरगासिनो नों जोङो न'आव थांदों नोंलाय जानोबालाय बर'आव नांगौ फाग्ला जानोबालाय नों न'आवसो दं दा बेनिफ्राय एसएम आब' आंनियाव फैखाया आंबो थाङा नोंखौ फैयालै माबोरै जायो आंनियाव आंबो थाङा दाना इनियाव आरोना ओमफ्राय आंनाव फैग्रा ना आं थाङो उनुआबो दाख्लै साननैसो आंनाव फैयामोनलै आं उनुनाव थाङोमोन ओमफ्राय आंनाव फैयामोन उनुआ गावबो साननैसो
ओमफ्राय आं थाङोमोन आं थांलाबायखायो आं फैयाबो थांलाबायो आरोना आंना गोसोआ माने बिराद माबालै मा होनो गाइखेर बायदि आरोना आंनि गोसोआ आं माने नायना थानो हाया दै आंनियाव माबा फैबानो नटिफिकेसन फैबानो आं थांलाबायो आरोना आं माने अननो ओंखारो आं मिथियाव मा होनो आंनिया मोनसे काहाबो दं आरोना आं जौगानो हायाथों हायानो जाथों नाथाय आं जौगानो हायाबालाय मा जानो ओइ गुबुना जौगाथों आं बेखौ लुगैयो आरोना ओंखायनो आङो थांलाबायो आरोना नों बिराद गोरों ने उन्दुनायाव नोंखो नों बिराद गोरों गाबोन मोनसे ब्लग बानायगोन दे आङो सिंग्रि मेलायाव थांगोन ना गाबोन सिंग्रि मेला नोंखौ लाङाथ' सिंग्रि मेलायाव गाबोन नोंखौ लाङा नामा आंनाव सोंलै नोङो आं नोंखौ लाङा होनना बुंदों सिंग्रि मेलायाव ओमफ्राय उनाव थेंक इउ स' माच दे 1 आवार्सबो बारलांबाय आङो ओंखाम जानोसै ओंखाम जानानै ओमफ्राय शिबरात्रियाव नयन दसे गिदिंहैलाबायनोसै आरो ना ओमफ्राय थेंक इउ स' माच स्पेसियेलि उनु नाब्ले आं उनुजों फुराना लोगोब्रा गोदो गोदायनिफ्रायनो नाब्ले होनलायनाय खथ्थ' फुराना लोगो माबा बिसाल गोरिबमोनखौलाय मैया दाख्लैसो लोगो मोनदों आङो स्पेसियेल ना स्पेसियेल बाना बोरैमोनब्रा थेंक्स आंबो बयनिबो एलबियाव थाङो नाथाय नायखुमायोसो आरोना कमेन्ट हरा आंनाव फैयिफोरनाव आं हले मा होनो नायखुमायो होमबाबो आङो कमेन्ट होना फैयो दे आङो मोनसेबाबो होना फैयो बेनिफ्राय नायखुमाना हुदाया वान माखाराखा आंना बारे सैथो जुगनि लोगोथ' आरो बे समाव आं नोंखौ दालाय नाब्ले होनामोन होनबा बै समावनो आरोना माबा 1946आवनो आरोना मा सानना नाय 1946 निनो लोगो ओमफ्राय एलबि टाइपारानो नै सोरबा सासे एलबि लायबाय साथाम आंनियाव माथो साथाम दंलाय मानसिया आंनाव साथाम खैजन खोन्थादों मानसिखौलाय फिसाज्लाया गाबबाय नाब्ला नोंनानो आंना फिसाज्लाया आंनि फिसाज्ला नङालै आब'निसो फिसाज्ला जों आब'नि फिसाज्ला ओइ जाम्बा नोंखौ गाबबाय होनदों लासिंसिं नोंनि गाबबाय होनदों नोंखौ गाबायला ओरैनो गाबनायानो मा होनदों ओरैनो मेथाइ खन गारां एवब्रा रिया ओमफ्राय माबाया भानजाया माबायदि गोरों तु नायखुमादों एखानोलै तु सानै नायखुमादों सोर नायखुमाखोथाय कमेन्टबो खालामला आसरितसो खम जारला सयथिबो इउटुबार जानायाबो मैं हूं बॉस हैद गारजागोन इयो आं खिथांदोंमोन दानि नै ओमफ्राय गाफ्लानाङा बाबु गाफ्लानाङा बाबु सं खननांदों दे मेथाइ खनदोसो अ बुन्दु आंनाव उन्दैया सना गैथ'आ Hantuler berapa? Hantuler berapa semang nane? Jangan apa? Jangan HP. Dasar dong bra. Hantuler berapa? Semang nane jangan HP. Dasar deh. Oh bundu nih beri mulai. Bundu nih. Ni kita udah beli. Gila bra. Amena udah sana gitu aneh bra.
Bunda Aminah dari sini gitu ah. Thank you so much. आंनि लिबाव सोर फैबाय आंनि लिबाव सोर दङ ओमफ्राय आंनि लिबाव फैनानै आंखौ हेफाजाब खालामबाय सापर्ट खालामबाय बिथांमोननिसिम गासैनिसिमबो थेंक इउ स' माच बेनिफ्राय स्पेसियेलि उनुनिसिमबो थेंक इउ स' माच ओमफ्राय गासैनिबो थेंक इउ स' माच बेनिफ्राय आं माने एलबिखौ बन्द' खालामसै माने टाइमाबो जाबाय नङा जायाखै नङा जाबाय ओमफ्राय नेक्स्ट टाइम लोगो मोनफैसिगोन सि इउ अगेन फिर मिलेगा दोस्तों बेनिफ्राय थैंक यू सो मच राधे राधे सभी को राधा रानी का कृपा हो जाए राधे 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 सभी को राधा रानी का कृपा हो जाए थैंक यू सो मच बाय बाय सी यू अगेन फिर मिलेगा दोस्तों नेक्स्ट टाइम लोगो मोनफिनसिगोन उनु ओमफ्राय उनु नोंना टाइमा खैथामोन टाइमखौ खेनसे खोन्थाहरदो आरो ना लास्ट उनुनिया टाइमा मा मायावमोन आरो ना एलबि टाइमा खोन्थाहरलाय आंनो उनुनि टाइमा मा खोन्थाहरलाय बेनिफ्राय अन क्यू हा नहीं क्यों रो रहा है लाडू जी सार्च खानायसो नों उना बिलाय सार्च सोरो 50 जाबाय राधे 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 सभी को दे राधा रानी का कृपा हो जाए सभी को अभी मैं खाना खाने वाला हूँ खाना खाएगा और खाना खाने के बाद शिवरात्रि पूजा में घूमने जाएगा मतलब शिवरात्रि पूजा में घूमने जाएगा वीडियो बनाएगा ब्लॉग बनाएगा लड़के देखने जाएगा और क्या और हम लोग का ज़िंदगी अब सिंगल लाइफ का ज़िंदगी मौजा और कुछ अलग ही है मतलब पूनम जी क्यों रो रहा है रीज़न क्या है रोने का मत रो इतना ब्यूटी पार्लर में जाके मेकअप क्या है तो आपका मेकअप पानी में जाएगा रोएगा तो आपका मेकअप पानी में जाएगा इसलिए रोना धोना बंद करो हंसी मजा से रहो जिंदगी सफल अच्छा हो जाएगा मतलब हिंदी में एक कहावत है जो आप मतलब अभी सेल्फी लेने जाएगा तो पूरा हम लोग स्माइल करेगा ना तो हम लोग का फोटो अच्छा से होता है सो ऐसा ही मतलब ज़िंदगी मतलब हंसी मजाक करो तो आपका ज़िंदगी हंसी मजाक अच्छा से चला जाएगा तो थैंक यू सो मच और मैं मतलब बुरा बोलगा तो मुझे क्षमा करना मतलब आं माबाफोर गोरोन्थि बुंफ्लांबायब्ला आंखौ निमाहा होबानो जाबाय आरो ना लोगोफोर हाँ ओमफ्राय पूनम जी मैं कुछ बात मतलब गलत बोला तो मुझे आई एम सॉरी वेरी वेरी आई एम सॉरी और राधे राधे सभी को मतलब राधा रानी का कृपा हो जाए और सभी मतलब एक दूसरे के साथ मतलब हेल्प करो मतलब ये जिंदगी ऐसा है ये जिंदगी ऐसा है एक दूसरे को हेल्प करेगा तो एक दूसरे आगे जाएगा और क्या बोलेगा मैं सब आप लोग समझदार है समझदार के लिए इशारा ही काफी है देखो इसे बुलाए समझदार लोग के लिए इशारा ही काफी है देखो समझदार लोग के लिए इशारा ही काफी है थैंक यू सो मच बाय बाय उनो थैंक यू सो मच दे उनो गावनि एलबी टाइम को खोन्थायासै गर्लफ्रेंड नहीं है मेरा तो सिंगल लाइफ इसलिए तो अभी घूमने जा रहा हूँ लड़के देखने के लिए बाय बाय दे उनो थैंक यू सो मच आंनि एलबी फागु थाफैनायनि थाखाय कृष्ण की लाडू पूनम जी थैंक यू सो मच इतना मेरा एलबी में आके मुझे सपोर्ट किया है तो मैं फिर से मतलब मैं आपको सपोर्ट करने के लिए टाइम ही नहीं मिल रहा है फिर भी मतलब मैं आपको सपोर्ट करते रहेगा तो और पूनम जी थैंक यू सो मच राधे राधे बाय बाय सी यू अगेन फिर मिलेगा दोस्तों।